रायजोफोर नोंथांमोना मोजाङै दंना मोजाङै थाबाय थादो रायजोफोर गासैबो लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय अखा हागासिनो दं रायजोफोर मिथिगौ ना भिडिअनि उनखैजा नोंथांमोना नुगासिनो दंखायो अखा हानायखौ भिडिअनि टपिक्सखौ जागायजेननायनि सिगां रायजोफोर नोंथांमोननो आं मोनसे ओरैबायदि मिनिथावना भिडिअस दिन्थिनो सानदों बे आंनि भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअसखौ नायखांनायनि उनावहाय जों गुबै टपिक्सआव डिसकास खालामलायनोसै नङा होमबा रायजोफोर अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोना लादो बेखायनो आं मा बुङो मिथिबाय रायजोफोर दिनैनिफ्राय जुदि खांख्राइ खन'नो बा खांख्राइ हमनो थांबाना मोजाङै गोरायै लेन्थि थेबखाना लाखा मिथिबाय नङाब्ला बे भिडिअ नुनाय बायदि जागोन मिथिगौ लोगोसे ससियेल मिडियायाव भाइरेल जाफुनाय दा समाव आरोना जोंनि बड'लेण्ड एरियानिनो मोनसे गामिनि मोनसे भिडिअस भाइरेल जानाय नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों बे भिडिअखौबो नोंथांमोना नायना लाग्रोदो मदनगुरि गामिनि लामा सरकारा बर'नि पार्टिगा मोननै मोनथाम सरकार दालांबाय 7 बोसोर 17 बोसोर 20 बोसोर गाहाम दिनैसिमबो बेबायदि अबस्थायाव दङ रावबो नायफिना ओंलै मा बुंबावगोन आरो लामाखौनो बिबाबो हरालै मा जागोन बिमा बिफानि सम्पति बिनाय बायदि मोनो इएमफ्रा बिमा बिफानि सम्पति बिनाय बायदि मोनो इएमफ्रा खामानि बिबा लायनो थांबा ओरैनो फट' गारि सालाजों बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनदों मा 17 बोसोर सरकार थांबाय बिनि उनावहाय मा गोदान सरकार फैबावबाय नाथाय अब्लाबो बै गामिनि माने लामाया दिनैसिमबो माने फोसाबजालांदिया आरोना बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनांगौ जादों दिनैनि बे समाव भिडिअ खालामनानै ससियेल मिडिया प्लेटफर्माव बिथांमोना शेयार खालामनांगौ बाध्य जानानै फैदों नंगौना रायजोफोर बेफोरबायदिनो गोबां बर' गामि दं मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन गोबां गामि दं जायफोर गामिनि लामाफोरानोखि जोंनि थाखानाय बर' लिडार्सफोरनि मेगननि नोजोराव गोग्लैब्लाबो गोग्लैयै बायदि नायख्लेंनानै बिथांमोना थागासिनो दङ नाथाय अब्लाबो बिथांमोना मा खालामो जेब्ला इलेक्सना खाथि सफैयो लाजिनाय गैयि मोखां महरखौ लानानै रायजोफोरनि सिगाङाव गोदै गोदै लेक्सार होनो फैयो आरो जायफोर सुबुङा पलिटिक्सजों लोब्बा दङ बैफोर लोब्बा थानाय मानसिफोरा गावबा गावनि गामिनि लामानि कन्डिसनफोरखौनो दिनैसिमबो जुदि फोसाबना लानो रोङाखैब्ला बिसोर पलिटिक्सआव थानायनि मा मिनिं जाखो मा मुलाम्फा जाखो ना बिसोरो गावबा गावनि पकेट मानिनि थाखायल' बै लिडार्सफोरनि खिथु खारफाबाय थायो नामा हा लाजिनांगौ नोंसोरो मिथिबाय एसे लाजिनांगौ बे लिडार्सफोरनि खिथु खारफाबाय थाना मा जानोब्रा नोंथांमोना लिडार्सफोरजों थाफादोंब्ला नोंथांमोना नोंथांमोननि गामिनि कन्डिसनफोरखौबो एसे नाय मिथिबाय बे लिडार्सफोरनि खिथु खारफाबाल' जेबो जाया मोनसेल' बेनिफिटसा मा जायो मिथिबायना लिडार्सनि खिथु खारफाबा जास्ट नोंथाङा गरनैसो पकेट मानि आरजिनो हायो बेनिफ्राय नोंथाङा जेबो आरजिनो हाया लाइफआव मिथिबाय मा खामानि मावब्ला रायजोफोरा गोजोननाय मोनगोन बेखौसो नोंथाङा गिबि टारगेट लानांगौ दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा समखौ बेफोरबायदिनो थाबाय थागोन होनना सानदोंमोन नामाथाय जुदि बिथाङा थारैनो बेफोरबायदि सानमारदोंमोनब्ला बै थांनाय समफोराव बिथाङा बिनि फिथाइखौ मोनबाय बिनि फिथाइयानो जाहैबाय मा थांनाय बाराव इउपिपिएलआ सरकार दानाय दिनैनि समाव हाग्रामा महिलारि सार बिथांखौनो बुं बा प्रमद बर' सार बिथांखौनो बुं जों पलिटिक्सनि बिथिङाव जुदि जोंनि थाखानाय माखासे लिडार्सफोरखौ जुदि जोङो मोजाङै नोजोर होना नाहरोब्ला मोजाङै जुदि जों सानमारोब्ला पलिटिक्सनि जिखिनि क्वालिटि गुन थानांगौ बैफोर गुनफ्रा गैजोबै बायदि नुहुरो आरोना दानि रायजोफ्रा ओरैबायदि सांग्रां जाबाय मिथिगौना माने केन्डिडेट नायनानै माने मानसि नायनानैसो भट होयो दै गोबां मानसियानो माने केन्डिडेटखौ नायनानैसो माने भट होग्रा जोंनि गेजेराव गोबां मानसि दङ दा समाव पार्टिजों बिसोर जेबो लोब्बा गैया आरोना बिपिएफआनो जा बा इउपिपिएलआनो जायाथों मानो फार्स्ट अफ अल माने केन्डिडेटखौ माने नायग्रोयो बेनि उनावसो माने डिसिसन खालामनानै रायजोफ्रा सापर्ट होग्रा जोंनि गेजेराव गोबां उजिबाय आरोना
BPFआ 17 इयार्स सरकार सालायबोबाय गाव हारसिङैनो एसेबां आराम सरकार सालायबोबाय थादोंमोन नङा होमबा नाथाय दिनैनि समाव जों मा नुनो मोनखो गावनो गाव गावनि दालायखौ दानफायनानै लानाय जों नुनो मोनबाय बेराफारसेथिं दिनै UPPLआ फैबाय जागायजेननायावनो UPPLआ दिनैयो मालायनि दालायाव बाथाबनानैसो सरकार दाबाय दा बेनि गेजेराव मालायनि दालायाव बाथाबनानै बेसेबां दिन नोङो सोलिनो हानो सानसे समावब्लाबो नोंनि आखाया रुवायगोन जेब्ला नोंनि आखाया रुवायगोन ना अब्ला नों हारसिंनो जलदब गोग्लैगोन बेखायनो आं मा बुङो माने गाव हारसिंनो नाजानाया जोबोद गोनांथार आरोना दानि जिथु BTC नि कन्डिशन पलिटिकेल फिल्डनि जाखिनि कन्डिशन बे पलिटिकेल कन्डिशना बै थांनाय समफोर बायदिनि कन्डिशन गैला मिथिगौ आं नोंथांमोन पलिटिकेल लिडार्सफोरखौनो आं बुंहरदों दानि कन्डिशनाव ओरैबायदि क्रिटिकेल BPFआबो हारसिं स्टेन्ड खालामनो क्रिटिकेल UPPLआबो हारसिं स्टेन्ड खालामनो क्रिटिकेल BPF आरो UPPL मोननै पार्टिखौ आदार्स पलिटिकेल पार्टिसफोरा मा खालामनो जुजिबाय मिथिबाय पलिटिकेलि क्रिटिकेल गेमाव माने खोख्लैनानै माने बे मोननै पार्टिखौ माने आलाय सिलाय खालामनो माने नाजाबाय थानायखौ आं नुहुरो आरोना बेखायनो बे क्रिटिकेल समाव नोंथांमोना स्पेसियेलि माने BPF आरो UPPL नोंसोरो मोननैबो ज' जानानै आगान होनो हागोन ना हाया बेखौसो आंनिफ्राय सोंथि बे भिडिअनि गेजेरजों थोंजोंहाय हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारनाव मोनसे कुइसनसो सोंहरबाय आङो जे सार नोंथांमोना सानैबो ज' जानानै खौसे जानानै जोंनि BTC सरकारखौ दानो हागोन ना फैबाय थानाय समाव जोबोर गोजोननाय मोनगोन दै सार रायजोफ्रा नोंसोर सानैया जुदि ज' जानानै BTC सरकारखौ सालायोबा ससियेल मिडियानि गेजेरजों जायफोर मानसिफोरानोखि माने गाज्रि माने गावबा गावनि देहाखौ माने भिडिअसनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेराव माने भाइरेल खालामना लायो बैफोर मानसिफोरनि माने फट'स भिडिअसफोरखौ माने गावबा गावनि माने फेसबुक स्टेटासाव माने शेयार खालामना लालाबायनाय जों नुनो मोनो मा मोनो दे नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरनि फट'स भिडिअसफोरखौ गावबा गावनि फेसबुक स्टेटासाव शेयार खालामलाबायना लानानै मा मोनो दे नोंसोरो हो लाजिनांगौब्रा नोंसोरो एसे मिथिगौ ना बेफोरबायदि मानसिखौ नोंसोर नुखा खोनाखा मिथिखासेयावबो बेफोरबायदि नोंसोरो सापर्ट होनाया मोजां जायाखै मिथिगौ ना नोंसोर मिथिखासेयावबो जुदि बेफोरबायदि नोंसोरो सापर्ट होबावोबा अब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जाखो नोंसोरनि जाखो ना बै गावनो गाव भाइरेल खालामना लाग्रानि जाखो नोंथांमोना एसे मोजाङै सानना नायदो आरो जायनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जे बिनि भिडिअआ मोजां नङा होननानै बेनिफ्राय बिनि भिडिअआव कमेन्ट होनानै मानो फैयो नोंथांमोनालाय हो नोंथांमोना बै मानसिनि भिडिअआ मोनसेबो माने मोजां जायाना मिथिखासेयावबो नोंथांमोना बेखौसो आरो माने शेयार खालामना फैबावो बेखौ नोंथांमोना मा खालामनांगौ मिथिबायना बैनि पेजखौनो नोंथांमोना मा खालामनांगौ डाइरेक्ट ब्लक खालामना दोननांगौ आरो ना बेखिनियानोसै रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन नङा होमबा खुलुमबाय गासिखौबो।